बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। गोबाव सम जाबाय आं भिडिअ बानायनो नागिरबाय थानाया। भिडिअ बानायनो गोसो जायो, नाथाय केमेरानि सिगाङाव मोखां लाबोनानै दिन्थिनो बेबायदि लाजियो नालाय लाबोनाय जायाखैमोन। दिनै माथो खालामनो, हारसिं रुमावनो होननानै लाबोमारबाय। नोंथांमोना नायबाय जा आं रायलायनायखौ। नोंथांमोना आंखौ नायनानै माबोरै मोनदों कमेन्टआव लिरहर। नुवाखैमोन नालाय गोबावनि उनाव ओंखारफिनदों आङो नोंसिनि गेजेराव। माने खोथाया ओरैबायदि जाबाय, रुमावनो हर सान हारसिं थाबाय थानांगौ आङो दा। खामानि नागिरगासिनो मोनाखै, बेंगलरावसो दङ नालाय। बिदि जादों आरोखि खोथाया। नोंथांमोना भिडिअफोरखौनो एसे नायनानै एसे सापर्ट खालामलां। होमबा आरो बेंगलरावलाय थानानै मा खामानि, आं इउटुबावसो खामानि मावबाय थासिगोन बिदिबा नोंसोरनि सापर्ट मोनबालाय। मास मोनसे सानबा दिन जाबाय जिराय जानाया, दुरबल जाथारबाय मोदोमाबो। गयखौनो जाबाय थायो आरो जेनेबा गयानो सुखु दोखो सब आरो दा। उन्दुबाबो गय, सिखारबाबो गय, बिदिनो जादों आरो आंना। नोंथांमोना आंखौ नुनानै माबोरै मोनखो कमेन्टआव लिरहो। जाम्बासो नोखो ना माबा जेनेबा बुंहरो आरो नोंसोरो आंखौ माबोरै नुदों। जाम्बासो नुदों ना अलसियासो नुदों जिराय थानाय नालाय। कमेन्टआव लिरहर। नोंथांमोना बेबायदि आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट लिरहरोबा रिप्लाय हरनो नाजागोन, आरो आङो रिप्लाय हरखायो बयखौबो। बिदि आरोखि खोथाया। ओरै जादों दा खामानि मोनाखै नालाय बेंगलराव दङ। आरो 10 दिन 15 दिन नायनोसै, खामानि मोनाबा सिरिनो प्लटसो न'आवसो थांगारगारगोन आङो। बेयाव थांनानैलाय मा खालामनो, न'आव थांबा आलि दानानै फैसा 300 400 मोनलायगौमोन। सोरनिबा न'आव ओंखाम बोथिसे मोनजागौमोन ना बेदरजों। इयाव माथो दालि आलु बिलाथि बिल'। बेखौलाय आरो बेसेबां जाबावनो, नोंसोर मिथिखायो। आलु दालिखौ बयबो बाखायो। न'आव थांबा आरो न'आव मोनजायाबाबो बेलेगनि न'आव हाजिरा खामला मावहैबा ना बेदर एसेबाबो मोनजायो नालाय, आरो बेखौबो मोनलोङो। बेबायदि आरो खोथाया। दा दैज्लां बोथोर, आलि दाननाय आलि खोनाय बेबायदि खामानि मोनलाबायगौमोन। दा बेंगलरानो बेखारसो। 6 मास जाबाय गावनि एकाउन्टआव थाइसेबो गैया। जाला इयाव थाना लाब गैला, बन्द'। थांनो नांसिगोन न'आवनो। मास मोनसे जाबाय न'नि मानसिफोरजोंबो रायलायाखै। मा रायलायनो आरो बिसोरजोंलाय, उल्थासो बुंहरगोन नालाय। बेनिखायनो आरो उफाय गैया, बिदिनो नाजालांनांसिगोन। खामानि गैयाबाबो सम बारहोनो नांसिगोन। नोंथांमोना भिडिअफोरखौ नायलांबाय था, आं भिडिअ लाबोबाय थासिगोन दानिफ्राय। गोबाव लाबोबायानो आंनि गावनि गोसो गोरबोआव मा सोलिगासिनो, मा जागासिनो बेफोरखौ नोंसोरनि गेजेराव आरो लाबोनो नाजागोन। नोंसोरजों रायलायगोन, सावरायगोन। कमेन्ट लिरहर, कमेन्टनि रिप्लाय मोनगोन, आं कमेन्ट हरगोन। बेलेग मानसिजों रायलायनो गोसो जाला माने। बे हेल'खौलाय बेसेबां रायलायनो हर सान बायो। बेखायनो दा भिडिअखौ बानायबाय, एसे इडिट खालामनोसै। खोथाफोरा अबेबा थाबथालाबायोना, बेफोरखौ इडिट खालामनोसै। ओमफ्राय नोंसोरनि गेजेराव भिडिअखौ आपल'ड खालामना होनोसै। बेबायदियावनो समफोरा बारलांगोन। बेबायदि जादों आरो आं खोथाया। दे बयनिबो मोजांबा मोजाङानो, आंबो मोजाङानो दङ।